खुलुमबाय। गिबि गिबियावनो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ नोंथांमोननो जासिहरग्रोनाय जाबाय। गिबि गिबियावनो गोरोन्थि जायोब्ला निमाहा मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आं दिनै बे साननैसो गेजेराव जानाय दावराव दावसि बिनि सायाव फंनैसो बुंनो सानदों। आं भिडिअखौ बुंगोन माखासे इउटुबारफोरखौ लानानै। मिन्थिया दा साननैसो इउटुबारफ्रा माखौ लानानै इसेबां ना गाव गावनि भिउखौ बारायनो बा साबस्क्राइबार बारायहोनो थाखायसो नंबां जाबां भिडिअ बानायनानै हगारलागासिनो दं नामा? गासिबो नङा। हमना ला इउटुबार जानोब्ला एसे मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनांगौ। सोरखौबा रायलाबायनाय, सोरखौबा बखिलाबायनानै इउटुबाव हगारलाबायनाय, बेनो इउटुबार जाबाय नामा? बेबायदिब्ला 2020 मायथाइनि सिगाङाव इउटुब गैयामोन नामा? 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जेब्ला बिटिआर सुक्ति जायो, बेनि उनाव नंबां जाबां इउटुबार खुलिलाजोब्बाय गासिबो। थारमाने बयहाबो बुंनो मोन्थाय दं होननानै जानला मोनला गावनि साननायखौ हगारलागासिनो दङ। आंनि बुंनायनि ओंथिया बेनो जाहैबायदि माने नैबे दा जा सरकार, गोदान सरकार UPPL, बिथांमोना गोजोन गोरोबथा सुक्ति खालामना फैबाय। बेयाव बिथांमोना नांलाय खमलाय दावराव दावसिखौ लुबैयाखै। बुंनायनि बयखौबो मोन्थाय होदों बा परिबर्तन सरकार होननानै बुंदों जेथिया। बिनि सिगाङाव जे 2003 मायथाइयाव BTC सुक्ति जादोंमोन, बे समावथ' रावखौबो बखिनो हायामोन BPFनि लिडारफोरखौ। बे समाव इउटुबारफ्रा बहा दंमोन? नाथाय दानि जेसेबां इउटुबार नुदों, हमना ला बिटिआर सुक्तिनि उनाव गासिबो इउटुबारफ्रानो सोरखौबा रायनाय, सोरखौबा बखिनाय, सोरबा अमर बसुमतारी, सोरबा प्रमद बर', सोरबा बिआर फेरेंगा, बायदि बायदि रोखोमनि बखिलाबायनाय नुनो मोनगासिनो दं। नोंथांमोना एसेबां गोरोंबा मानो आन्दोआव थानानै इउटुबार जानानै बखिहरबाय थादों? आवगायबो सिगाङाव थानानै मोजां खामानि माव, रायजोनि मोजां हाबा मावनानै देखाय। नंबां जाबां सोरखौबा रायलाबायनानै इउटुबाव हगारनानै भिउ बारायनानै थाखा फैसा खामायनाय, गावजों गाव नांलाय खमलाय खालामहोनाय, अर सुनानै होनाय, बेबायदि बाथ्राल' बुंबाय थानाय नुनो मोनदों। बेबायदि दाबुं, बेबायदि बुंनायनिफ्राय जानगाराव था। खुगायावल' बुङो, इउटुबाव हगारो, खौसेथि जानांगौ, खौसे जालायनांगौ। नोंथांमोनानो गुदुं गुदुं अर सुनानै बुंना होबाय थायो माथो। इउटुबार जानोब्ला सोरबायदि जानांगौ? बि-बयस ना मा नाम? बेबायदि जा। प्रकाश नार्जारी बिथांमोन बायदि जा। साइड मोनसेनि बाथ्रा जानानै बाथ्रा बुंनाय। सोरबा खुलिजेननायाव बुङो, खुलुमबाय, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। आं आंनि इउटुबाव ओरैबायदि होननानै बुङो। उन्दै उन्दै गथ'फोरखौ थुलुंगाखांहोनाय, फरायनाय मानाय, माथो भिडिअ हगारनानै गाज्रि लामाजोंसो लांनो नाजागासिनो दं। फरायसा आफाद एबसुफोरखौ रायग्रा इउटुबारबो नुबाय सानैसो। बिथांमोनानो गाज्रि हगारनानै दिनैनि गथ'फोरखौ बै इउटुबारफ्रासो गाज्रि खालामनो थांगासिनो दं। भिडिअ बानायबाय, एबसुफोरखौ रायनाय, आपल'ड खालामबाय।
बिथांमोना बे गथ'फोराथ' लेखा फरायनायनि अनगायै नोंथांमोननि इउटुबखौसो नायनानै सम बारहोहरगासिनो। मोजां मोजां कन्टेन्ट लाबो, मोजां मोजां हगार, फरायनायनि बागै बुं। नोंथांमोना बेबायदि भिडिअ हगारबाय थानानै गथ'फोरखौ इंगेजआव दोननानै दानि फरायसाफोरखौ भिडिअ नायहोनानै गुदुं गुदुं खालामहोनानै गाज्रि बारहावाखौ सोर बारहोगासिनो दं? नोंथांमोन बायदि इउटुबार सानैसो। नोंथांमोनानोथ' गाज्रि बारहोनायनि लामाखौ लाबोगासिनो दङ। बेबायदि दाबुं। बे समाजखौ दानायाव, गेरेमसा महर होनायाव, बे बर' हारिखौ गेरेमसा महर होनायाव सासे सानैल' नङा, नों आं बयनिबो बिबान दं। दिनै आं बेखिनिखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय।